Obiau. Baina para. Bainia para. Bainia para ya. Awi sasila mau na. Awi sasila lau. Mình phi bay chứ ngà này là đi nấu không? Anh này là nhà bị này phải nó lên mình phi bay. Cái cái phở là sẵn phải đẹp nó chứ nghe anh này mình nấu. Này, phải sẵn nấu. Này chứ ngà Bajwi YouTuber. Bajwi không rình Bajwi. Aili Jaili. Bajwi apa channel dong ada. Ini khubur subscribe kalam na deh. Berat gelon nama. Sama dia ntar kalau file. Boro Village Engineer Family. Serba sini jalan nih. Boro. Namanya jabat bab siap loh. Cú bị gì đấy? Thắt na abu se. Dạ thế? Xem Anh phim có sao bạn thế? Sikit ka. Ơi, bây con này ăn giặt là không. Đẹp luôn này. Đấy. Mình này. Rosa ya da zan. Xem phim pitai. Da zan nro. Da zan nro ya zan ba. Dang na này. Đấy Hanan ra nó. Oh. Piles. Arna Mar gelau ka. Engineering family. Serba sini aja. Gamin engineer le khamani gya. Subscribe kalamna hublan jabai. Birat boria mosayi Bajwi aja na. Collaboration. Jenga Bajwi ya danger mosayi. Rengali ma. Ai bia này. Jenga ni anai. Ya mai thang bai. Anwi amai sudah. Ani amai. Cute sister. Sister lainnya. Sister sana. Kalau abi alem tu isu mana? Imang kami sing. Kamu ni siapa? Boleh apa ni kalau besok orang kami sing ke? Nai Bajwi lah ni, ani lah ni kami sing ah. Mana? Budan zai ni mai kan zai ni betul. Begol kita ni. Oh, ni kona. Debai. Nai Bajwi lah no. Anh xin bữa ta nữa. Ông thằng mình Sao nó cũng tin chết rồi. Mẹ, ông xin bữa ta nữa. Lấy không? Đem mà. Nó lu bầu thế. Yếu. Đây. Ô cái gì vậy? Này dân đau thật anh là đau lwgw. Tahu betul. Isnya là nó. Ada nasar nó thằng bố này gitu. Priau. Nak lem aja sebau nak mending. Sambil lu itu nama apa nih? Za? Ya ulah ni za, nah kita za. Jauh sih, kali kan tak. Mantong. Mela. Này đâu gì cái gì cả, boiler. Sana ram ra gì cái này? Boiler. Hey guys, welcome back my YouTube channel. Lwgw जों जायो आरोना आनै मोननाव दंफैयो आरोना आङो आलासि जानो बायनापारायाव ओमफ्राय निसायाबो YouTube चेनेल दङ आरोना सोरबा नुनानै मिथिखाबायबो जानो हागौ ओमफ्राय मुङानो जाहैबाय बर' भिलेज इन्जिनियारिं फेमिलि सोरबा मिथिखायो जानो हागौ आरोना सोरबा आरो मिथियाब्ला अननानै थांनानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय बाजैनि चेनेलखौबो आं डिसक्रिपसनाव होना होगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो आं जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना नायनो मोजां मोनोब्लाथाय आरो नायनायजों लोगोसे लाइक खालामना होब्लानो जाबाय आंनि भिडिअखौ बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना लोगोफोर फुख्रिया ना गिदिर दङ ना इयाव खुसि बिदि फैबा नै ना फुख्रिया बाल्थिं लाबोखाबाय
ना सारग्राया दाबो मोनफैयाखै हनै जा इउटुबारा दासो फैदो ना सारग्राया देन्जार ना सारग्राया देन्जार मोनोना मोना मिथिया मोनाबाथाय दिगदार दं बाद ना सारग्राया दे लाबो ना गोदोरा इखिनियावसो दंमोन मालाय लुगुबानि फैखादों अरे मछलियां है क्या नै ना सारनायनि फैबाय जों बाजैया सारगोन आरो ना नाखौ बाजैमोननि फुख्रियाव सारनो सोलोंहांदोंना ओइ नोंसानि माबा फुख्रियाव थांबाय दैयानो रानाखै आं खावसेल' जाबाय खोमा नंदों जाना दानिया जावबायदि जानला ना गोदोरा ओइ नांबाय हायाव जोर लगा के हैया No, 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 no. दे लगाओ 1 2 3 गो जायो बुलबाबो उथिबानो जायो हाबा गोबाबो दैयाव दा गिरु दैया मैलाथार आथिं गावनायाव हाबजोबो ना ओंखायनो गोबाबानो बायो हाबनानै बोबानो फैदोंमोन खनसे आस्लाय मोनहावा हानसि बाखौ खुरु खुरु आइसे खालि आं जुदत बाबु लोंबाय इसां इसां आबो गिलिर थांना माबा दोनदो नायनाय लाय आंबा ना फिसाखौ ला दल थालाय थांबाव सोलासो आया है आइसे rom ni kita dah loi sono आइसे लाखना लाय बाबु साइज या ना गिदिर ओइ आबा मोनबाय ना गिदिर मोनबाय मोनबाय इलाय जापानिया फायसो दैयावसो गियासे ओइ आबा मोनबाय मिल गया बड़े मछली silver ना जाजायो है गिदिरा लाय आं मानो गिदिरा गोथौ जायो नै बाजै सारनाया फिसा फिसासो दै बाजै सारनाया गिदिरा नङा बाजै सारनाया इलाय जापानिया गोदोर फायदो गोदोर लालाय जापानिखौ अफरसो बांसिन नै नाया मोनजाबाय हा क्या है इसमें दाउ संदों बेयाव मा दं थास' बिथ्रि नायखामादो दे आं लोगोफोर आनै लानिखौ बेयावनो लाथा बका बानलु देनाय ओंखाम मा दं नायखामादों आं र' बेयाव गैया नै बेयावहाय मायो नारिखल बेयो गाइखेर tinggal makanอะไรเลยเนอะคือนายมันถึงตรงไหนआनैคือดันเราอ่ะเกี่ยวเลยกันนั่นเกี่ยวเกี่ยวมันก็หลายสัก kata Lại sao đi xin ra mo장 बनायना लाखाबाय नालाय कुसियाबाय कुसियाबा आबै ini masih joke kapsi 아버니 족 타츠 labu 이친이 된 게 내가 했어 부자들 영담 Beli oh ya ini itu ya bay này ya anh xin biết rồi đấy anh làm xin biết
Ani busuk selasa benar. Bukan tuh. Này na bilahi जों संबाय नाखो उन्दुबाय मा बुङो उन्दुना था मा आइटेम बानायखो नै सबाय Mui bedor. सबायदो बा मै बेदर बावसो मै बेदर गोरान बावसो ओमफ्रायो दाउ लकेलजों खुमब्रा आरो दंबावो र' नाजों बिलाहि जानोसै आरो ना दिनै दोग्लिना जानोसै आरो Pas macam. Apa sah? इन्जिनियारिं फेमिलि ना दोग्लिना जानोसै आरो इन्जिनियारिं लाय ini मोननै मोनथाम गामिनि इन्जिनियारिं दासो बानायबाय दंना न'आ लासै लासै जालाङो आरो औ सेन्देल Baik kena kan? गानथ' इखो आब'नि गानथ' फै ओंखाम जानोसै ओंखाम जानोसै ने बाना लाबाय बाजैया नों बांजाया बांजाया नोङो बांजाया बांजाया नोङो जागोन ना माम जागोन ना दौदैसो 아이고 누구 자. 감자네요. 자 바해럽서 있네. 아, 잡아서 가올리아 탐말라이 마튼 보는. 바해럽 자. Yang kamar tua pula jadi kamar jangan. जायो जोंना जाब्बाजों 네, 아내니 블로거 하이 지는데. 쟁두고 subscribe 감나 흐데. 아내니 lögw데. 마마니 그거 감나 흐데. 채널 그. 하얀 뿌리 하얀 하이 내리 퉁아 감나 흐데. 감? 좀. 좀. 나 마당 나니 아까 수나 핀데 엄마랑 감자 채를 만들어 먹을 뻔한 거 Belek jangan naik ya. 시 파이드 마. 아이소나. 싸고 있네 잡아잔지 Belek saya cis tay mana? fayda babu fayda ओंखाम जानोसै fay alasi denjarसो गावनि गोसो बायदि खर'खौ बासिनो Lama sih. गावबागाव सयस 보고 하이나 레버. 나도 하이나 라데. गावबागाव उन्दैखौ मिथिला आरो Ini aku nyen. जोंहा जाखांबोनानै गैला उन्दैया मा मोनजायो मिथिला Jangan जानोसै आरो ना लोगोफोर जोंना नै 자두자두네 야 비싸서 그도 그런지. बारा 나이 자식. 자랑기. 유튜버 넘버 파글리 바지 파글리 혹시 나라. नङाना 네 마. दे बाबु जादो जमा मोखां नायलाय नायलाय जानोसै दा न'खरनि. Hainal. गथ'आ मोजां नंथारा खोनासंथारा जाखुसै मा खालामबाय दंबा? Paling माबा थिनथा जाबाय हर जाबाय दा हरनि ओंखाम जानो जासिगोन. मामा लायो मै बेदर Malah गोरान ibu caman jahan bayi bener. दैखौ लोंसै आंबो. 미파냐고요? 홍글라 홍글라 아이 너무 홍글라 Nungsuran naman siya. 서울아 소리. 잡아 찬지야 나를 거 나를 먹다 니콜레 내가 그. Na iba ko lang. Sabi ko, hindi ko sulo. Hindi ko naman yung sulo ko. Dahil ako sabi ko.นี่ต้องระวังต้องระวังเท้า Betul betul. Nasinya hindi ko lang. Siapa ada? Pasti kan orang orang pakai. gurana aduh kabur gurana Betul ako lang yan ang hindi ko. Mama, your parcel baby. ma Nih, gue baik tanya apa nih? karbai Gue baik hang keras. mana baik
थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर जोङो दायो थांनोसै जाखांबाय लोंखांबाय संग्राफोरा सोबजोब्बाय गैला बिनाव Bye bye ông Huyền. बाय बाय दाबोमोनखो थौ थांसै जा Bye bye. आनै थादो थौ थांसै जा मनाया लादो बाबु मनाया टपला नै जा थांनो ओंखारबाय आरोना थांसैनो जोंहा नै आलासिफोरा बाय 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 मा जाखो मा लोंखो मालाय गाव गाव संनानै जाबाय आलासिफोरा जाग'नो जायासै जाबा आलासि जाहैगोन मै बेदर गोरान मोनजाबाय आरोना मै बेदर मोनजाफेराखैमोन आं बाजि लाना मोनजाबाय दिनै फार्स्ट टाइम बारा गोथाव नङा मैयाबो माबा थांसै दे फैनाव आलासि जाहैगोन दे जोङो इसोरा दे अब्ला लोगोफोर आरो जोंहा बाजैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय मामोन लायो बर' भिलेज इन्जिनियारिं फेमिलि ओमफ्राय आं डिसक्रिपसनाव बाजैनि लिंकखौ होना होगोन आरोना थांनानै चेक खालामनानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जाय आंनि साबस्क्राइबारफोर अन्नानै बाजैनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो नोंबो साबस्क्राइब नांगौब्ला मोनगोन बाजैनिफ्राय आरोना बेक खालामफिनगोन आंबो आं डिसक्रिपसनाव बाजैनि लिंकखौ होना होगोन आरोना लोगोफोर जों दायो थांसै आरोना ससे थांसै लोगोफोर जों मोनफैबाय आरोना आथिं आखाइ सुफैबाय न'आव बाला बाला मोनजोबदों मोखांखौनो थुलाना लामाया थुलाथार आरोना गारि थांलाय फैलायदो मा थुलाखा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट गोदान भिडिअ लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय लोगोफोर